जोङो दिनै थुक्राझार हायार सेकेन्डारियावहाय रिलिफ राननो फैदों। बिथांमोना बुरिजार गामिनि, बिथांमोना दैजोंहाय एफेक्ट जानायफोर आरो जों दा दिनै जोंनि लोगोफोरनिफ्राय गरफा गरनै खांनानै आरो जोंनि गिदिरफोर माखासे जोंखौ हेल्प खालामनानै जों डनेट खालामफैदों। जोंनि ग्रुपनि नामा नर्दार्न ब्रादार्स बाइकार्स क्लाब बङाइगावनिफ्राय। मा मा होफैनो हादों नोंथां? जोङो माइरं 5 केजि, ओमफ्राय आलु 1.5 केजि, 2 केजि सरि, ओमफ्राय सामब्राम 1.5 केजि, ओमफ्राय बिस्कुट, ओमफ्राय साबोन, ओमफ्राय सेनिटारि नेपकिन्स। बेसेबां फेमिलिनो होनो हादों? जोङो दिनै 24 फेमिलिनो होनो हाबाय। बिनिफ्राय आरो बबेयावबा आरो नोंसोर हेल्प खालामनो नामा? जोङो हेल्प खालामनो सानबावदों बेलेग जायगायावहाय। दा जों जुदि जोंनि फान्डा जाहैबावोबा जों हेल्प खालामनो नाजाबावगोन। माबोरैहाय रेस्ट खालामदों फान्डखौ? जोङो जोंनि लोगोफोरनिफ्रायनो गरफा गरनै लानानै, ओमफ्राय जोंनिफ्राय माखासे गिदिरफ्रा जोंनि आदै मादैमोनाबो हेल्प खालामदों आरो। माब्लानिफ्राय मावजेनदों नोंसोर बेखौ? जों बेखौहाय रिसेन्टलि दासो बे दैबाना जानायखौ नायहैदोंमोन जों मोनसे गामियावहाय नदियाफारायावहाय। बेखौहाय साननानै जों मावनाय जादों आरो। हेल्प खालामनानै माबायदि मोनदों? जोङोथ' दा हेल्प खालामनानै बिराद गोजोननाय मोन्दों आरो जों दा जोंनि दानि इयुथफोरखौ खावलायोदि गरफा गरनैबाबो नोंसोर हेल्प खालामनो नाजा आरो एसे एनैजोंबाबो हेल्प खालामनो नाजा। सिगाङावनो गिबिसिनथाराव जोंनि बासायगिरि जिसुखौ आं हाजासे हामबाय आरो हामबाय होनग्रोयो। जोंनि धर्मनि फोथायनायजों जोङो हाजासे हामबाय होनग्रोयो आं सिगाङावनो जोंनि जिसुखौ। ओमफ्राय जोङो दै खुखा जानानै जोङो गोबाव सप्तानै जाबाय रिलिफ थानानै। ओमफ्राय जों गोबां दिनै गय बागान, बारि बागान, दिनै न'बो फायखाना दांखल दिनै लांजोब्बाय। बिनि गेजेरजोंनो जोङो गोबां दुखु खस्थ' अखा बांखा गेजेरजोंनो जोङो दिनै बे रिलिफ थानानै जोङो गोबां खस्थ' मोनबाय। मोननायजों गेजेरजों लोगोसे जोंहाय अननायजों खायसे सरकारा दिनै गोबांथार जोङो जानायनि बेसादफोरखौ दान होफैबाय। होफैनायजों लोगोसे जोङो बिसोरनो जोङो होफिननो थाखाय जोंहा जेबो गैया। माथ्र' जोंनि इसोराल' आसिरबाद होयो। बेनिखायनो आं हाजासे हामबाय होनो। ओमफ्राय आं दिनैनि दिनाव दि जोहोलाव सिख्लाफ्रा, बियादै आरो फंबायफ्रा दिनै जोङो गुबुन गुबुन जायगाजों ज' जानानै बिसोरो दिनै दङ, फंबायफोर दङ, बियादै आरो फंबायफोर, बिसोरखौ आं रोजा रोजा आं जोंनि खृष्टनि मुङै आं हाजासे हामबाय आरो हामबाय होनदों। ओमफ्राय जोंनि रिलिफ थानो गोनां दिनैनिफ्राय जोङो रिलिज जाबाय होननानै जोङो सोरखारा हगारबाय। जोङो दा थाहैनो थाखाय जोंहा बेबस्था गैथ'वामोन, होमब्लाबो जोङो दिनै थांनांगौ गोनां जाबाय। सोरहाबा दिनै न' खुखानानै थाबाय, ओमफ्राय सोरहाबा दिनै गंसे गंनै थाबोदों। बेफोरावहाय बेसेबां घर दङ बाव? 88 घर दं, 23 घर दङ। 23 घरनि गेजेराव बांसिनानो खुखा जाथारदों, खायसे दै गेजेराव थाहैबाय हायानो। दा नोंसोरो ओमफ्राय न' गैयाबा बबेयाव थाहैगोन? बाव थानो मोनाबा? बाव थानो मोनाला जोंहा उफाय गैया। माबा LP स्कुल गंसे न' दङ, ओमफ्राय अंगनामादि गंसे दङ, बेयावनो थाहैनांसिगोन। जों बबेयाव थाहैगोन बबेयाव थाया जोंथ' मिथिया। माब्लानिफ्राय थायामोन नोंसोर बाव? 12 थारिख। ओमफ्राय दा बाव थानो मोनला? बेहाय थानो मोनला होननानै जोंखौ माबादों। ओमफ्राय जों दा बहाय थायो?